गुजरातआव खामानि मावहैनाय सासे बर' लाइमोना गोमाना दं। सा लांदांफारा गामिनि रमाय बसुमतारी मुंनि सासे लाइमोन हिनजावसाया गुजरातआव खामानि मावहैनो थांनाया गोमानानै दं। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि ओनसोलनि सा लांदांफारा गामिनि थागिबि बिष्णु बसुमतारीनि फिसाजो रमाय बसुमतारीया थांनाय बोसोराव नखरनि हालोदनि थाखाय गुजरातआव कम्पानियाव खामानि मावनो ओंखारलांदोंमोन आरो रमाय बसुमतारीया गुजरातआव थांना ना कम्पानियाव खामानि मावदोंमोनब्लाबो उनावहाय खुन्दुं कम्पानियाव बारस्लायदोंमोन होनना फोरमायदों नखरनि सुबुंफ्रा। फोरमायनाय बादिब्ला रमाय बसुमतारीया गोबाव सम नखराव रांबो दैथायहरबाय थादोंमोन आरो फुजानि समाव न'आव फैनो होननानैबो नखराव खोन्थाहरदोंमोन रमाय बसुमतारीया। नाथाय थांनाय आगस्ट दाननिफ्राय रमाय बसुमतारीनि दिनैसिम जेबो खौरां गैया होनना नखरनि सुबुंफ्रा फोरमायदों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय रमाय बसुमतारीखौ बहाबा नुसनबायोब्ला 6026282753 जानबुं नम्बराव कल खालामना खोन्थाहरनो खावलायहरदों नखरनि सुबुंफ्रा। खामानि मावनो होननानै थांदोंमोन। दा मानसियानो आंबोथ' बुंनो रोंबाङा जालायलाङो। ओमफ्राय ना कम्पानियावसो थांगौमोन। दा मानसिया बेनिफ्राय बारस्लायदों होननानै बुंदों। बबे जायगायाव दं बेखौ हमनो हायाखै जों। दा बेनि थाखायनो थांनाया थांनाय बोसोराव थांदोंमोन दैज्लाङाव। नखरजों कन्टेक्टफोर खालामोना खालामामोन नखरावहाय कन्टेक्ट खालामोमोन। बेनिफ्राय मबाइलानो मा जाखो उनावहाय गैया। फन खालामबाय खनसे फन खालामनानै गैया नैबे दैज्लांनि आगस्ट मासावहाय 10 तारिख ना 12 तारिखआव हरदोंमोन। ओमफ्राय गैया। बिनिफ्राय आं फैसा बिहरनाय समाव बेनि उनाव रायज्लायहरफिनदोंमोन। रायज्लायहरफिननायावहाय बन्द' जाना होदों। मबाइलानो गोमानानै रायज्लायहरनो मोनाखै ना मायाखै बेखौ जों हमनो हायाखै। माने बेबायदि जादों आरो। बिनि गोमानायाथ' जोङो आगे पिछेथ' रायज्लायहरबाय थाखायोमोन थानायालाय। आंनि फनावबो सम सम आरो लोगोफोरजोंबो गामिनि लोगोफोरजों बिथाङा रायज्लायहरोमोन। उनावहाय बिफाया सानसेखालि आंखौ बुंहैबाय दैज्लाङावहाय जे आदा नोङो आंनि फिसाजों एसे रायज्लायहर। आङो माइ गायनो फैसा नांगौ जादों। आंनि फिसाजोआ मा कन्डिसनाव दं फैसा मोनदोंना मोनाखै नोङो सोंहर। बिदि होननायखाय आङो रायज्लायहैदोंमोन। रायज्लायहैनायावहाय बिफाखौबो लोगोसे लादों। रायज्लायनायाव फैसा आं हरगोन आयं सिन्था खालामनाङा माइखौहाय गाय बिदि होननानै बे बुंहरदों आरो फिसाजोआ। दा बिदि बुंनायखाय दा माइ गायनो सम जाबाय। सप्तासेनि बा सप्तानैनि समावहाय माइ गायनो जाबायमोन आरो बेखौहाय फैसाखौहाय खबर ला होननानै बिफाया बुंनायखाय आं खबर लाफिननाय जादोंमोन। बे खबर लाफिननायावहाय बियो गथ'आ फन खालामनायावहाय खेबसे जाबाय। जानायावहाय रिंनायावहाय आंजों रायज्लायदों आरो आयं फैसाखौ आं मोनथ'वाखै आं साननैसोनि उनाव आं हरगोन दे होमबालाय नोमफाखौ आं खोथानोसै बिदि नोमफाया आरो माइ गायनो सम जाबाय बिदि होननानैहाय आङो बुंहरबा दे जागोन दे आयं जागोन आं फैसाखौ हरगोन। आङो फुजा समावहाय आं थांगोन। फुजा समाव थांनानैहाय आङो आरो दाहारफोरखौ आं होगोन। नोङो आफाखौल' बुंदो होननानै बिदि साननायखाय बिदि बुंनानै सानबाय आङो जे जागोन दे होननानैहाय। ओमफ्राय बिफाखौ आं बुंफैबाय बिबैखौबो बुंफैबाय। बेनिफ्राय गाव बुंहरदों फंसे बाथ्रा बिदिनो आयं आङो ना दखानावहाय ना कम्पानियावहाय फैसा मोनाखै आङो खुन्दुं कम्पानियावसो हाबदों। दा खुन्दुं कम्पानियाव हाबदोंबा खुन्दुं कम्पानिनि फैसाखौ मोनाखै नामा नों होननानै मोनाखै नानिखौबो मोनाखै आयं आरो खुन्दुं कम्पानिया फैसाया जाथ'वाखै आरो मैया दाख्लैसो आं हाबदों गोदान नैबेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन आरो गथ'आ। बिनि उनावहाय आङो न'आव फैबाय। फैनानैहाय साननै सानथामसोनि उनावहाय आरो बिफाया खबर लानो होबाय। खबर लानायावहाय
मबाइला रिङो रिसिभ खालामा मबाइला रिङो रिसिभ खालामा ओमफ्राय उनावहाय साननै सानथाम आं ट्राइ खालामबाय जाया ओमफ्राय बिफाखौ बुंफैबाय फंबाय नोंनि फिसाजोआ माने रिसिभखौनो खालामा नङालै आदा नै बिदिसो बुंदोंमोन मामाया 10टा ना 11टा मोनाबिलिनि बे समावहाय बियो खामानि मावो कम्पानियावहाय हरावसो सानावहाय सिट मोनाखै मानसिया हरनिसो बाथ्रा माबा डिउटि खालामो मानसिया होननानै बुंदों आरो ओमफ्राय आं सानसेखालि नायबाय खोब 12टा 1टासो समाव आरो आं फन खालामबाय रिसिभ जाया ओमफ्राय फनखौबो हमा दा बिदि जानायखाय आं माबा मोनसे गोसो सिङाव सासपेक्ट थादों आरो ओमफ्राय आं बुंफैबाय बिबैखौ जे रमाया मबाइलखौ रिसिभ खालामा मानो खालामा नोंसोरजों खालामदों नामा आंजों रायलायनायनिफ्राय रायलायाखै बियो दा रिसिभ खालामिखाय नोंसोर सोरजोंबा रायलायदोंबा सोरजोंबा रायलायबावदो नै बिदिनो बुंनानै आं बिसोरखौ फोरोंबाय आरो आंनि मबाइलखाय बियो हमाखै खोमा होननानैहाय बेलेग दासिम नोंथांमोना न'खर हिसाबै बिनि सायाव माबाफोर सासपेक्टफोर दङ सासपेक्टआथ' दा गाव बुंनाय बायदिहाय गथ'आ जेरैबायदि बुंदोंमोन जे आयं आङो फैसाखौ मोनजोबोबा आं हारसिङैनो फैगोन बिदि होननायाव आं बाधा हरनाय जादों आरो एसे माने जे फैसा मोननांगौ लोगोफोरनिफ्राय बे फैसाखौबो बियो थिखांजोबनो हायाखैमोन खावसे थिखांबाय होनना बुंदोंमोन आरो न'आवबो 15,000 ना 10,000 फैसा हरनाय एसे आगोलाव फैसा हरनाय दंमोन आरो बे आगस्ट'नि सिगाङावहाय माने बेखौ नोजोर होयोब्ला नुनो मोनो जे बे न'खरखौ सुंथानायाव माने बे गोमानाय हिनजावसायानो गोबांथार बिहोमा दंमोन बेखौथ' जों मोनथिया सिङावहाय आरो बिनि अरिजिनेल बिगोमायाथ' बिबैयानो होननानै बुंजायो फैसाखौ आगो बेसे बिहरग्राफ्रा दा बे हिसाबै बिफायाथ' बेफोरखौ बिहरनो हाया दा बे हिसाबै बिबैखौ बुंबाय थायो बियो बिबैया माब्लाबा ओइ फैसाल' फिसाजोनो बा मा खामायना दोनगोन हारसिंसो लागोन ओरैबायदि बाथ्राखौ बुङो आरो न'खरनि बाथ्रा मा बुंनो बोराय जाबाय बुरि जाबाय बेदुं बेदाङा जाखायो बेफोरखौ जों जेबो सानामोन आरो नाथाय बाहेरायाव थाहैनायनि गेजेरजों न'खरखौ जथेस्थ' मदद खालामहरोमोन आरो हरखाब बिनिखायनो बे खालामहरबाय थानाय समावनो जुदि बेफोरबायदि जायोबा जोंनाव माबा मोनसे साननाय थायो दाउट थायो बे हिसाबैसो जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय जों गसंनानै बुंनांगौ जाहैदों न'खरनि लोगोफोर गामिनि लोगोफोर आरो ओनसोलनि लोगोफोर दंखायोना गैया गामिनि लोगोफोरथ' बे एरियायावहाय जोंनि सनितपुराव गैयानो होनजायो टंला साइडआव दं होनदोंमोन तामुलपुराव दं होनदोंमोन सासे तामुलपुरनि आंहा गोसोआव दं एसे बेबो आइजो बाबो सिख्लायनो माने बुरिनाय होनजायो बेबो कम्पानियाव एखेलेगेनो बिसोर मावदोंमोन आरो ना कम्पानियावहाय दा बिसोरजों कन्टेक्ट जानो हागोन बिसोरजोंथ' जों जानो हायाखै बिसोरबो कम्पानियाव बिसोरनि नाम्बारा गैया जोंनियावहाय दा बेखौनो जों सासपेक्ट खालामदों आरो जेनेबा आगे पिसे बिसोरो मावबाय थानाय मानसिफोर मबाइलाव हरखाब गोमानाय हिसाबैहाय सावरायलायनाय फैसा हरगोन हिसाबैहाय फैसा मोन्दोंमोन खोमा कि बेखौ साइडआव माबा मोनसे खालामबाय नामा जोंनाव साननाय थादों आरो न'खरनिफ्राय बेखौ साननाय थादों आरो जा हक इसोरा बिदिखौ दा मावथों जोंनि साननाया बेनो जेरावखि थाया बिथाङा जे बे फिसाया हाबायानो जा बा माबा मोनसे खामानि मावनायानो जा जिखि जाया थासारियावनो थायाथों मानो बिबैनि कन्डिसना गाज्रि दिनै मोजां गाबोन गाज्रि बिबैया नायनो लुबैदों फिसौजो गिदिर हिसाबैहाय बिमा गैयै हिसाबै उन्दैनिफ्राय फेदेरनाय बे हिसाबैहाय बिथाङा नायनो लुबैदों आंनि सिगाङाव गाबबाय बायना बुङो आदै नों लेंहरदो माबा मोनसे बुद्धि खालामनानैहाय दा आं लेंहरनो मालाय मोनथिबासो आं लेंहरनो हागोन दा नै बेखायनो आं सान्दों रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव जा नुदों जा बाथ्राखौ खोनादों बे हिसाबैहाय जोंनि बर' हारिफोर गुजरातआव मावनानै थादोंबा बिथांमोना अननानैहाय बे मानसि